तो हेलो गाइस वेलकम बैक माय यूट्यूब चैनल। तो आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबा लाइक खालामगोन आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामगोन। थिग खोथा बुंखायो बे भिडिअखौ अनलि एन्टारटेननि थाखायल'सो बानायनाय जादों, बे रावखौबो दुखु होनो थाखाय बानायनाय जायाखै। तो अब्ला लेट्स स्टार्ट। तो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं मोनसे खोथा बुंनो सानदों। आजिखालिनि खायसे भिडिअ बानायग्राफ्रा आरोना बिसोर गोसोआव मा साननानै भिडिअ स्क्रिप्टखौ लिरो आरोना बेखौ आं बुजिना मोना आरोना। तो नोंथांमोना नायनानै लानो हागोन। भिडिअ कल खालाम दे नायनो। मा नायनो दे? आं नायबाय थाग्राखौ ब्रा। समझ रहे हो ना? तो आं बे भिडिअखौ नायनानै मोनसे खोथा सानदों आरोना, बे स्क्रिप्टखौ जाय लिरदों आरोना बै मानसिया माने गावनि मोजां मोननायनिफ्राय बेफोरबायदि बिहरदों। तो बिनिखायसो आरोना बिथाङा बेफोरबायदि स्क्रिप्टखौ लिरनो रोंदों सानो आरोना गोसोआव। नोंथांमोना मा सानो गाहायाव कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। माबा बुजिथारा बैयो। हरना प्लिज इउ। गाबोन सानदे बेरायलांनांगोन हले। जागोन दे। नायखांना भिडिअ दानफिन। तो आजिखालिनि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बेफोरो कमनखा। मानो होनोबाथाय आरोना नायनायाव नायसिगोन बिहरनानै बिनिफ्राय कम्बल खाख्लुमनानै लागायसिगोन। बिनिफ्राय ब्रेकआप जाबाथाय भाइराल जासिगोन आरो। ओमफ्राय जायफ्रा सिंगल बेफोरो इउटुबाव सार्च खालामसिगोन भाइराल भिडिअ। तो आं बे सिख्लाखौ नायनानै सानदों बिथाङा एक्सपार्टखा। मायाव एक्सपार्ट होनोबा आरोना बिथाङा पर्न भिडिअ बांसिन नायो। आरोबाव आंनि साननायाव आरोना बिथाङा रियेलावबो खननैसो आइसक्रिम सोबबाय।